खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 20 अक्ट'बर शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाज'हारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। दिनै नोंथाङा माबा मोनसे खामानि मोननो हागौ। मोजां सान। बृष राशि। माबा मोनसे खैफोदनि थाखाय नोंथांनि गोसोआव दिनै गिनाय फैनो हागौ। मिथुन राशि। नखराव दिनै सोरबा सासे सुबुंनि जौगानायखौ लानानै बयनिबो गोसोआव रंजानाय फैगोन। कर्कट राशि। दिनै नोंथाङा सोरनिफ्रायबा माबा मोनसे मोजां खामानि मावनानै रां मोननो हागौ। सिंह राशि। गाज्रि सान। नोंथांनि नखराव दिनै जेंना नुजाथिनो हागौ। सांग्रां जानाया मोजां। कन्या राशि। दिनै नोंथाङा माबा मोनसे मोजां खामानि मावनानै बिमाजों जोबोद अनजानो हागौ। तुला राशि। मोजां सान। देहानि बेमार आजारनिफ्राय रैखा मोनगोन। दिनै नोंथांनि देहाया मोजां थासारियाव फैगोन। वृश्चिक राशि। खहा जागोन। दिनै नोंथांनि आखाइनिफ्राय जोबोद रां खरसा जानो हागौ। रां खरसा जानायखौ नोंथाङा दिनै मिथिस्लाबनाय नङा। सांग्रां जानाया मोजां। धनु राशि। नोंथांनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। सोरबा सुबुंनिफ्राय अननाय मोननो हागौ। मकर राशि। गाज्रि सान। दिनै नोंथांनि आखाइनिफ्राय मुवा बेसाद गोग्लैनानै बायनो हागौ। सांग्रां जानाया मोजां। कुम्भ राशि। बिदा फंबायनि गोरोबलायनायखौ नुनानै नखराव दिनै जोबोद खुसि जागोन। मोजां सान। मीन राशि। दिनै नोंथांनि थाखाय जोबोद मोजां सान जागोन। माबा मोनसे खामानि मोननायनि आसा दं। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फानजामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिन्थिना लानि। गोजोन्थों।